Boy song noro bunu baikna kesim timni paiseng drugs oi manjag humani Facebook rogo YouTube rogo boroni kesep timni committee tebo us khajo noro bunu baikna obuna ang salamu sungu o khajani takukte bukuksung yakar baisiri tabugle o hamya mani rok salai mandona o kok jotno saimono drugs hamyani lama nijini thinangno kumarinani lama o drugs samaro nungini thinangno kumarinani फाइसिंगसि थाङै दङ अ खाजानि तिप्रा सरक अ तिप्रा हानि बोसरक नरटै सिजालिया दे तामन नरक हाङे मानै बेमांदे गुबले थांनानै हिने वानसुबै दं ताबुले सिजाबाय सिदि मुथाकसिदि ताबुले अ हाङे मानै बे गुबुल मानि रङ नरटै साबुसु अ हाङे मानै बाय गुबले दंनाय नरक ताम न वानसुगै अ हाङे मानैनो जानानि फाइसिंग याफ्रे रिलेखा अ कक जतन साइमानो ड्राग्स हामया मानुय आबो जाखा अंके जिनि थिनांगौ मानाय अ नायथाथक हाथाय संजारनो याकारै मा थांनाय ताय निजिनि मा बाबुनि मकले मुक्तियाव बेलायनो यरनाय बाय ब्रो नरगानो भिडिअ न चाजागै तंके लाइक शेयर कमेन्ट खाय इगनान तापुगदि ताय नोंगानि चेनेल कदार फाय तंके सब्सक्राइब खाया कंके प्लिज ताबुना सब्सक्राइब खायै गानानि बेल आइकन सिनै अल प्रेस करिदि तामुखे आं जेफोर कताल भिडिअ दव आपरुनो जतनि सैसिका निनो अरनो नोटिफिकेशन सबायना बागै इनके भिडिअनि पाइथागो जत बायार नर हामबाय नरबो गाहाम खुरुंगा तंदि।